स्टुडिअ कापि गसारि बखौबो बरायबाय। गसाइगाव सदर सहरनि साखाथियाव थानाय 33 नं माहारियारि राजा लामायाव मोनसे हरखाब गिथावना सौग्रावनाय जाथाय। नं माहारियारि राजा लामायाव दिनै सौग्रावनाय जाथायाव जायगायावनो जिउ गोमायो नियति हाज'वारि मुंनि सासे आइजोआ। मिथिनो मोननाय बायदिब्ला गसाइगाव महकुमानि जयमागुरिनि थागिबि अरुण हाज'वारिनि बिसि थामहिनबा अमृतपुर ब्रह्म सेवा आश्रम गोजौ फरायसालिनि फोरोंगिरि नियति हाज'वारिया दिनै गावनि स्कुटिजों कसुगाव फारसे थांगासिनो दंमोन। नाथाय हरखाब थाव लांग्रा ट्राकआ स्कुटिखौ सौग्रावनानै नियति हाज'वारिया ट्राकनि सिङाव हाबो। जाहोनाव नियति हाज'वारिया जायगायावनो जिउ गोमायो। बे दुखुनांथाव जाथायखौ खौरां मोननानै पुलिसआ जाथायथिलियाव सौहैना आइजोनि गोथै सह'खौ बोखाङो आरो ट्राकखौ जब्द खालामो। बाक्सा जिल्लानि सदर टाउननि मुसलपुराव हर थानो हानायनि सानजा मुंनि गंसे साखोन-सिखोन हटेल दंसै। दाब दाब जायगानि दावबायारिफोरा मेंनाय देहाखौ थाजिम खालामनो खम बेसेनावनो हर थानो हागोन मुसलपुरनि सानजा हटेलाव। स्टेट बेंक अफ इन्डिया बिल्डिंनि गोजौआव थानाय सानजा हटेलाव दावबायारिफोरनि गोसोखौ गोजोनग्लाय होनो हानाय बायदियै बे हटेलाव गोबां फेसिलिटिसफोरखौ होनाय जादों। जेरैबायदि फ्री वाइफाइ, स्मार्ट टिभि विथ सेटेलाइट चेनेल कानेक्शन, एसि रुम, डाबल बेड, सिंगल बेड, ट्विन्स बेड, इलेक्ट्रिक केटल बायदि बायदि। बेनि अनगायैबो मोजां दुगैग्रा खथा, ब्रास, कलगेट, साबोन आरो सिम्पु बायदि बेसादफोरनि खाबुखौबो होनाय जादों। नोंथांमोना मुसलपुरनि सानजा हटेलाव हर थानोब्ला नैबे मबाइल नाम्बार 9954679322 नि गेजेरजों सिगाङावनो बुकिं खालामहरनो हागोन। बेनि अनगायैबो हटेल सानजा @gmail.com नि गेजेरजों आबुङै मिथिनो हागोन।